खुलुमबाय लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। नै आं दिनै बेयाव थालिरखौ जोङो सान्द्रिजों हुना लाबाय, हुनाय बायदि माने बेगरफोरखौ गारना लानानै, ओमफ्राय उनाव बे माइरंखौ एसे सोमना दोननानै ग्रेन्डाराव मिक्साराव होबाय। ओमफ्राय होनानै बेखौ गलायबाय। गलायनानै जों दायो बेखौ थालिर फिथा बानाना केक बानायनो नागिरदों। अलरेडि जाखाबायानो जों बानायनाय, आं भिडिअखौ खालाम बावहरबाय। ओमफ्राय उनाव आं नै बेखौ टावायाव होबाय, होनानै थालिर बिलाइयावहाय एसे दाब्ला दाब्ला खालामना होबाय आरो एसे बांद्राय रोजाबो नङा, ओमफ्राय गोबाबो नंद्राया, माने मोननो हानाय एसे हाजासे माने होनानै आं बेखौ बानायबाय थादो। लोगोफोर, आंबो न'आव बिदि बानायना जायोमोन, खिन्थु जोंहा मादारासो बानायना जाहोयोमोन ना, आइयासो। थ' गिबि खेब बानायना नायबाय आरो जाहैनो जाया, नोंथांमोना नायबाय थानो हागोन। नै प्रसेस जागासिनो दङ। गासै खामानिखौनो मावनो गोसो जाबानो मावनो हायो, बेखौ आं सानो आरो नोंथांमोनाबो नै बेबायदि बानायना जानो हागोन। इजिसो बेयो, जास्ट थालिर नांगौ आरो थालिर बिलाइ नांगौ आरोना। ओमफ्राय आरो अन गुन्दैयाथ' न'नि माइरंखौनो होजायो, न'नि माइरंखौनो जाखायो नालाय बेखौ। ओमफ्राय आं बानायगासिनो दङ। बे टावाया बांद्राय मोजां नङा, एसे एसेयावनो खामो। बे सारायनियाबो एसे मोजां जादों आरो जोंनिया सारायखौ लहरा होनो। लोगोफोर, नोंथांमोना मिनिगोन जोंनि बुंनायखौ। आं भिडिअ बानायनो थाखाय साराय होनदों, नङाबा नोंथांमोना मिनिगोन होननानै। नोंथांमोना नायबाय थानो हागोन। नै आं बानायगासिनो दं, फिथायानो अलरेडि जाखाबाय मोनसे। आं बेखौ नोंथांमोननो जानानै देखायगोन माबायदि टेस्ट। टेस्टआलाय गोथाव जाखायो, एसे गोदै जागोन। स' नोंथांमोना नै नुनो मोनगोन, फिथाया बिराद मोजां साइजनि जाबाय। नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायनो हागोन, बिराद मोजाङै जाबाय। आं बेखौ साहाजों लोंगोन आरो जागोन, साहा लोंगोन आरो जागोन बेखौ। नोंथांमोना नायनो हागोन। आं दायो बे थालिर फिथाखौ जाना नायनोसै। दहायहै बानायनाय समाव जायासै आङो, दुगैनानै फ्रेस जानानैसो आं जानोसै। दहाय गरममोन, ओंखाय दायो बेलासिनि समाव जानो नागिरदों आं। नै ओमफ्राय गोथावानो, गोदैबो एसे, बांद्राय गोदैबो नङा आरो। ओमफ्राय उनाव आं गांनैल' जादों। बेबायदि बेलासि समाव बेबायदि साहाजों माबा मोनसे जाफानो मोनोब्ला मोजां मोनो। नोंथांमोना मोजां मोनो ना मोना, अन्नानै नोंथांमोना कमेन्ट हर। लोगोसे आरो फैबाय थानाय समाव आंनिफ्राय बेफोरबायदि भिडिअ लुगैयोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै आंनो फोरमायहर, आङो नोंथांमोननो माबायदि आङो जायो थायो बेफोरबायदि ब्लग्स बा बायदिसिना टपिक्सनि मेटार बा बायदिसिना टपिक्स लानानै नोंथांमोननि गेजेराव आं इउटुब चेनेलाव भिडिअ लाबोगोन। स' नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय।